बिटिआर सरकार एबा मानव गेदेर प्रमद बर' चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार बिथांनि दैदेननायाव दुलाराय बे बिटिआर ओनसोलाव जेसेबांखिनि गरिब मानसिफोर दं दा बै गरिब मानसिफोरनि गामि न'खरफोरखौ सानसेयाव न'खरथामनिफ्राय न'खरबासिमहालागै नायगिदिंनांगौ आरो बिसोरखौ सुलाद लानांगौ माबायदि अबस्थायाव दं होननानै दा बेबायदि सरकारनिफ्राय जोंखौ बिथोन होनाय हिसाबै नैबे 37 नं धनस्रि समस्तिनि सिङाव थानाय जे खमाबारि VCDC बेयाव जोङो गोबां गामिफोरखौ जों नायगिदिंदों आरो नायगिदिंनाय हिसाबै दा बिसोरनो नायनायजोंल'थ' जाया किसुमान न'खर दा दिनै नैबे सियालमारि हाटखाटा गामिनि सुख्राम बसुमतारी दा बियो खोब गरिब न'खर बिथाङा सानै फिसा दंमोन होननानै खोन्थादों आरो बे फिसाजो सासेखौ बिलाइ हरबाय दा फिसालाया फ्राय 30 बोसोरनि बारलांबायनो बहा थांनानै दंहैयो गोमानानै दङ दा मिथियाखै दा ओंखायनो बे न'खराव रावबो गैला खामायनायनि बैसोबो गैला गावसोर बोराय बुरै सानैल' दं दा जों बेखौ नायगिदिंनानै दिनै नैबे खमाबारि VCDCनि सिङाव थानाय सुख्राम बसुमतारीनि न'खरखौ बे VCDCनि मानव गेदेर माने मासिगिरि जितेन बर' बिथांनि दैदेननायाव जेरैबायदि हाबाफारि लादों बा दिनै नायगिदिंनायल' जों बिथाङा जेबो जाया ओंखायनो जि हायो केनसिट जि हायो प्राइमारिनि मेम्बारफोर लोगोसे UPफोरनि माखासे मावथिफोर आरो माखासे अनसुंथाइफोर होनाय आरो जायफ्रा माने देहानि खस्थ' खालामनानै सहाय होनो हायो दा बेफोरबायदि मानसिफ्रा दिनै ओंखारबोनानै बे न'खराव जि एसे हायो बेखौ जेरैहाय सहाय होनांगौ बेबायदिखौ सेस्था खालामदों आरो बिसेसके बेयाव गोनांथार होनना बुङोबा बिसोरनियाव जों नुदों जे बेयाव थानो थाखाय न'आनो गैया दा ओंखायनो बेखौ VCDCनिफ्रायनो थिं बान मोननै होनानै बेखौ खाथाबनानै औवा एसे लाबोनानै न' खाथाबनानै जि बेब'स्था लादों बेखौ बाख्नायथाव जादों ओंखायनो बेबायदि न'खरफोरखौ जोङो फैबाय थानाय दिनाव मानव गेदेर शिबनि जि आदर्श बा बिटिआर सरकारनि जि आदर्श जों बेखौ प्रेक्टिकेलि माबोरै मावनो हायो हानायसेबां जोङो सेस्था खालामगोन आरो बे हिसाबै जोङो बिदिन्थि हिसाबै दाख्लि ओमफ्राय सप्तासे सिगाङावबो बे गांगुमाखा होननाय गामियाव फिसाय गैयै न'खर माने गथ'फोर 3 दङ फिसाया 2 बोसोरसो जाबाय थैनाया दा बे हाजिरा मावाबानो मोनजाया ओंखायनो न' गैयामोन बेहाबो न' दंबाबो बेरा गैयामोन बेखौ लुना होबाय आरो दिनै बे न'खरखौबो दिनै लुना होदों आरो फैबाय थानाय दिनाव बेफोरबायदि न'खरफोरखौ जोङो नायगिदिंनानै माने जायफ्रा माने असहाय जेबो सहाय गैया गथ' गथाय गैया थाखा फैसा गैया बेबायदि न'खरफोरखौ जोङो माने जोंनि देहा गारनानैब्लाबो बा जोंनि कर्मिफ्रा सहाय होनानैब्लाबो जों एसे एनै सहाय खालामनो होननानै जोङो थिरांथा लादों ओंखायनो फैबाय थानाय दिनाव जोङो बेफोरखौ मावफुंनो हायोबा जों गोजोननाय मोनगोन आरो बिथांमोनखौ सहाय खालामनांगौआ बे जिथु जोंनि सरकारनि कर्तब्य बे सरकाराव थानाय हिसाबै जेनेबा आं दिनै TLCनि चेयारमेन हिसाबै बेखौ आङो सुलाद लाफैदों आरो खोब माने मोजां जादों बाख्नाय जादों आरो बयखौबो आं खावलायदों बेबायदि न'खरफोर दङबा जे दुलाराय बिटिआर ओनसोलावनो जाहाथे बयबो एसे एसे सहाय होलायनानै गरिब गुन्द्राफोरखौ जाहाथे सहाय होनो हायो बेनि थाखाय आङो गासैनिसिम आं खावलायनाय थाबाय। आबैमोननि न'आव न' बनायफैदों माबायदि मोनदों? मोजां मोनदों ओं आख्रिफार होबाय आङो अननानै राजाफ्रा बनायफैबाय बो गैया ओरैनो बिदिनो फां फुं हाजिराफोर मावनोबो हाला नै सानैल'सो जोङो बोराय बुरै रावबो गैया फिसाजो सासेखौ हाबा हरबाय दा रावबो गैला न'आव सानैल'सै जोङो सरकारनि चेयारमेना बनायदो सिगां मोनथाराखैमोन दा गोदानावसो मोनबाय मोजां मोनदों सहाय होबाय जोंखौ अननानै गोदान चेयारमेना सरकारनि दा दानाय गोदान चेयारमेना आरो उनाव पाक्कानि न' गंसे हरदो सारा दिनै जोङो
नैबे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 37 नं धनस्रि समस्तिनि सिङाव थानाय खमाबारि VCDCनि सिङावनो थानाय आरो सेल हाटकाटा रेभिनिउनि सिङाव थाबावनाय सेलमारि गामिनि मोनसे दुखुथिया गोरिब न'खरखौ दिनै जोङो बिथांमोननि हालोदखौ नायनानै बिथांमोननि बायफ्लेनानै थानाय न' बांखौ नायबिजिरनानै दिनै जोङो मावफुंना होनायनि राहा लादों। बेनि गुबै जाहोनानो जाबाय दिनै जोङो बिथांमोननि न'खरखौ जोङो मदद होनो बेफोरबायदि ओंखारबोदों आरो लोगोसे दिनै आङो बे खमाबारि VCDCनि चेयारमेन जानानै आंनि माखासे मावथि लोगोफोरखौ लानानै आरो बिथांमोननि हेफाजाबजों जोङो दिनैनि बे न' लुफुंनाय हाबाफारिखौ जोङो मावफुंनो आखायाव लादों आरो जोंनि मावथि लोगोफोरा मावबाय थादों आरो बिथांमोननि हेफाजाब आरो मददनि गेजेरजोंनो दिनै आंबो बे खामानिखौ मावनो हादों। आङो साफ्रोमबो आंनि लोगो मावथि बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरदों आरो बिदिनो दिनै बे न'खरा जाहैबाय मोनसे गोरिब न'खर आरो बिथांमोना बोराय बुरै सानैल'। बिथांमोना बेफोरबायदि गथ' गथाय गैया आरो बिथांमोना बिदिनो हाजिरा खामला मावनानै जानायनिबो बेफोरबायदि देहा गैलिया। मानो होनना बुङोब्ला बिथांमोना दायो जिरायनानै जानायनि सम जाबाय आरो बिथांमोननि न'खौ नायबिजिरनानै जोङो गोबां दुखु मोननाय फोरमायबाय आंनि लोगो मावथिफोराबो आरो बिदिनो जोङो सावरायलायनानै दिनै बिथांमोननि न'खौ जोङो जोंनि रांजोंनो जोङो बिदि लुफुंनानै होनायनि राहा लानाय जाबाय आरो बिथांमोननि न'खराव आरो बिदिनो जोङो हानायसेबां बिदिनो माखासे सरकारनिफ्राय फैनाय बेफोरबायदि सुबिदाफोरखौ होगोन होननानै जोङो बेफोरबायदि साननानै दोननाय जादों आरो बिदिनो जोंनि ओनसोलफोराव थानाय आरो बिदिनो गोरिब न'खरफोरखौबो आरो जोङो बिदिनो मदद होलांबावगोन होननानै जोङो बेफोरबायदि थांखिफोरखौ लानानै दोननाय जादों। बिदिनो बावैसो साननैसो सिगाङावबो जोङो बिदिनो गोबां मोनसे न'खरखौ जोङो बिदि मावफुंनानै होदोंमोन। आङो थुलुंगानाय मोनदों आरो जोङो बिदिनो मावथिफोराबो थुलुंगानाय मोनदों आरो बेनिखायनो साफ्रोमबो जोंखौ थुलुंगा हरनायनि थाखाय आं रायजो राजाफोरखौ आं रोजा रोजा हामबाय होनदों आरो बिदिनो जोंनि बे खामानि मावनायाव रायजो राजानि हेफाजाब आरो मदद लानानै जोङो बिदिनो जिउआव थुलुंगाखांनानै आरो बिदिनो गोरिब न'खरफोरखौ सहाय होनायाव जोङो आरो बांसिनै बाहागो लानो हागोन होननानै आङो आसा खालामदों। अब्ला दिनै बेसांखिनिखौनो आं बुंथ'बाय। जोङो थांनाय 20 आगस्टआव जोङो बेखौ प्रथमै जोङो मावजेनदोंमोन आरो दिनै जोङो नैबे नैथि खेबनि थाखाय जाबाय आरो बिदिनो जोंहा मावनो गोनां गोबां न'खरफोर दंबावो आंनि बे VCDCनि सिङावहाय जोङो बेखौबो फारियैनो जोङो मावलांगोन। समखौ नायनानै जोङो मावलांनाय जागोन आरो जोङो दिनै बिदिनो बे फैबाय थानाय समफोराव दिनै जोङो हारि माहारि नायाजासे बा जोङो पार्टिखौ नायाजासे दिनै मोनफ्रोमबो बेफोरबायदि गोरिब न'खर आरो गोरिब थाखोफोरखौ जोङो बिदिनो हेफाजाब होलांगोन होननानै जोङो बेफोरबायदि थांखि लानाय जादों। मावनायाव नोंथांनि पार्टिनि अनगायै मेम्बारफोरनि अनगायै रायजोफोरनि अनगायै बिनि अनगायै बबेबा NGO बा सोरबाफोर गुबुना सहाय हिसाबै बिदिनो जोङो थांनाय 20 आगस्टआव जोङो जि गांगुमाखा गामियाव सनाथि दैमारिनि न'खौ लुफुंनानै होदोंमोन आरो बिथांनि न'खौ लुफुंनायखौ बिदिनो ससियेल मिडियानि गेजेरजों रायजो राजाफोरा नुनो मोनबाय। नुनायनि गेजेरजों दिनै बिथांखौ दिनै मदद हरदों। जोंहा बड'सा रादाब प्रेस मालिकआ बिथांनो 5,000 बिदि डनेट खालामहरबाय आरो बेखौ जोङो बावैसो सिगाङाव थांनानै जोङो बेखौ बिथांनो गथायहैनाय जाबाय आरो बिदिनो आं आसा खालामदों जुदि सोरबाफोर बिदि निखावरि आरो गैयि न'खरखौ जुदि मदद होनोब्ला नोंथांमोना मदद होनो हागोन आङो बेखौ गुरैयै खावलायनाय जाबाय। दिनैनि समाव नोंथांमोन ओरैनो जोंहा बे PMAY बेलायाव बेनो जोंहा गभर्नमेन्टनि प्रसेस मथेबा जोंहा बे PMI न' मोननायाव बिदिनो गोलाव प्रसेस दङ। नाथाय दिनै जोङो बिथांमोनखौ बे न'खरनि बिथांमोनखौ जोङो सोंबाय बिथांमोना दासिमबो बेफोरबायदि आधार लिंक खालामनाय जायाखै होननानै बुंदों आरो बिदिनो सिगांनि समफोराव गोबां सुबुंफोरा फैनानै बिदिनो फट' खेबनानै लांफैबाय नाथाय दासिमबो बिथांमोननि न'खरा बेफोरबायदि नायजायाखै बा आरो बिथांमोना बेफोरबायदि सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनफुंनो हायाखै। बिनिखायनो जोङो दिनै बिथांमोना बेफोरबायदि PMAY न' मोननायाव गोलाव समखौ नाहरनानै दिनै जोङो बिथांमोननि हालोदखौ नुनानै जोङो जोंनिफ्रायनो बेखौ सोलिनो थाखाय जोङो बेखौ मावफुंहोनानै होग्रोनाय जाबाय आरो बिदिनो PMAY बेलायाव बिथांमोननो जोङो प्रसेस बायदि थांनानै जोङो हेफाजाबखौ होगोन होननानै जोङो सानो।